लोगोफोर गुड मर्निं नै आंहा दिनै मेगना बुलब लब जानानै फैदों थैदि देखायनाब्रा नायनो दिनैहाय गोबावनि उनावहाय दिनै ब्लग बानायनो सानबाय आरो लोगोफोर दिनैहाय एसे माबा माबि थांगोन जोङो माबा प्लानिं दं आरो ओमफ्राय दायो बेनिफ्रायनो स्टार्ट खालामबाय ब्लगखौहाय दायो जोङो फुंनि माबा जाबाय नै 9ता जाखाबाय दासो जोङो बे न'निफ्राय बै दाबसे थांसै आरो दिनै सानडे नालाय ओंखाम जानोसै ओंखाम जाखानानै चार्ज थांसै ओमफ्राय चार्जनि उनावसो जागोन आरोना ओमफ्राय दा बेबो थांसै जोङो थुदो चल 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 जायला बेखौ खानायसिनो खोनालांबाय नामा बारा लावाखै लांनानैसो लांबाय आरो मुसुगुरफ्रानो जायो देल जाखायो हौवाफोरनो थौ दा ट्रेडिं फुनायसै आंनिखौलाय मुसुगुरखौ गोजौ गाहायसो फुनावखो बिदिनो गोजौसिन जादों दा बिदिनो समान थांसै रायजोफोर आंना बोरमाया मावा थांखोथाय बेयावनो जालाबायजोबो आरोना आंना बोरमाया बै गेटखौल' फांनानै गालांनांगौ जेरावबो थांखाया थांनायनि लामाबो गैखाया नालाय जाजोबनानै उदै बेलथां जाना थायो मोनायावहाय बेसेरा माथो फुलासो गिदालाय हा बोरमायासो थांखो ना माखो सेसहाय Dia kira apa nih? Mana nggak? Ngiru kira gerai. Siapa? Siapa? Please get in. Nih. Ih, masih size नुदों जोंना बिबार बारिखौ. नै माबाया नै मोनबाय. खनसे गायफैनाया 5 जुनावहाय एनभायरनमेन्ट डेआव गायदोंमोन ना. गाहायावनो नै मोनबाय आरोना बियो. नै लेबुबो जाबाय र'. नै लेबु जादों खादो गोबां खादो जुदि आयौ एफा गोबां खायाना गोखा जायो लोमजागासिनो नैबेनो फार्स्ट जादों माराम आरोना नै खानायनोसै माने मोनसे नायग्रोनोसै नामा मोनसे दा मोननै नायनोसै माने बिदि दं बेखौ जों खादो नै इथिं नङा इयो दं नै इथिं मोदोमलायखायो माथो गलनेमु बेखौनो खानोसैलै बेखौनो नुबाय थायो गोसोआ सुखुथारा माथो कमलासो नांदों कमलासो नालाय फैनानै हाखावनानै फै माथो सोर बुरजानो बिराद मोजां मोनो आङो बे गलनेमुखौ नायनायावनो फैदो सेबना नायनोसै लेबुथारलै मोदोमफ्रुलायना सेबनोसै सामसजोंथ' एल' जाया जाहैबाय बे साथार आखाइजों सेबनोसै फैदो आयु बिदिया गल जाजोब्बायलै नै माथो बिदि कालारसो मोनबाय रायो मोनबाय बिदि जायो नामालै बिदिया मासे बहरा माबासो मा थेङा थला गोजासो जागौमोन नामालाय थेङा थलाबालाय नै कालारानो बिदि जादों बेखौ सोलानोसै मोदोम बेलेग जातनि थेङा थला मिथिया आं सिनाया होबोनोसै गोखै जागोन नामा जुदि होलाय लोंनायसो रा थाइसे ना आयौ बिदि अथासार माथो ने बिदि अथासार गलनेमुलायनो माबा जायाखैलै गलनेमुआनो जायोदां बिदिनो बबेबा गलनेमुलै गलनेमुआ बिदि जाखायो ना बबेबा आयौ खायसे अथासार जायो बिदिया ने आयौ बेगरा नै फिसिजागोन माबा जागोन मा होनो फुलि बानायजाबावगोनसो ने मोनबाय नायथ' मथा बेगरा नै होदों संख्रि होगोन ना सिनि होगोन संख्रि हो संख्रि साफा जानायनि उदैयाव अरख'जोबथोसै स्टार सिमेन्टनि माबायावहाय लुनोसै आं एसे खम हो आं बांसिन लाखादोंबा
बायगोनहाय Serius. Taste it. Oh. माथो खैसिन खैलाब खालामखो? खैसिन खैलाब एक्टिं खालामदों नामा नोङो? गेस खालायखाबाय दा? गैला. खतम. थाइसे लोंबाय दा नोङो? आं थाइसे लोंसै. इदिसो लोंनांगौ दा, उदैफ्रा साफा जायो. बिबुफ्राव थाव सिथाबना थानाय, मेजेम सिथाबना थानायफ्रा सुस्रालांजोबसिगोन दा. गोथावलै नाया मोदोमो. ओंखाम खुबायबो नै. गोखै लोंनाया. आं बांसिन लोंदोंलै. नों बांसिन खादोंबा? जाबाय? दायो ओंखाम जानोसै. मा ओंख्रि? संजोबखाबाय नै. माबेलाय? बेयो टमेट'जों ना गोरानजों. मा आलुजों पटल. खुन्द्रि. जोंना पटल फिसासो होनो. ओमफ्राय नायाव दङ. मा झुल? फाथो. फाथो ओमफ्राय नाथुर फिसा. जागोनसै दा? जानोसै दे. मिरामिस नामा नोंनिया? मिरामिस सालायब्रा बियो. ना दं मा दं. दे जाग्रोसै. नोंहासो होनलाय बेदर गैयाबा मिरामिस होननानै. 3 hours later. नाय रायजोफोर, बियो मैयानि अर्डारमोन आरो ओमफ्राय मैयाहाय मोनानायखाय लांफैयासै. बार्थडेया माने दिनैनो खिन्थु मैया लांगौमोन आरो ओमफ्राय जोङो दिनैहाय सिनेमा नायनो थांनो नालाय ओमफ्राय ससे लांफानो हैनोसै अननानैहाय. ओमफ्राय दा बेवहाय नाम लिरनांगौ. माने बे कास्टमाइज केकमोन आरो कास्टमारा गावनो डिजाइन हरनायमोन बिदिनो. ओमफ्राय बिबारा एसे फिसा जाबाय आरो आंना. ओमफ्राय फिसा गोबां जाबाय आरो. दा बेयाव नाम लिरनोसै ओमफ्राय दाहाय लुकखौ देखायनोसै लास्टावहाय. ओमफ्राय जोङो रेडि जानानैहाय लानानै थांफानोसै. नै कमप्लिट जाबाय. सायाव आङो स्प्रिंकल होबाय नाम होनानै किउटसि नुनायनि थाखाय. नैथिंबो होजोब्बाय. कालारबो एसे खम होदों आं नैथिंहाय. दा जों बेखौ पेक खालामसै थांगासै डाइरेक्ट बेखौबो. जाबाय. नै जोङो दायो ओंखारबाय. केकआ नै गरमजों गलियो ना मायो मिथिला जिखुनु सहैथोंसैल'. ओमफ्राय नैबे बुस्थु मोनसे अर्डार खालामदों आरोना आङो माबानो थाखाय पेट लुनो थाखाय. ओमफ्राय मा बुस्थु बियो आङो नोंथाङा एक्साइटेड नंगौना? Excited. Excited. Super excited नामा? नायनो लुबैबाय आं. Wow. This is bakla. ओमफ्राय जोंहाय खेवनोसै आङो. आरे हा. बाय गैया. संखाबाय. Wow. iPhone-नि मबाइल बिहरदों. आपेल जुग्रासो माथो. Wow, माइलाय. What is this? Wow. फ्रियाव मोननाया बियो. फ्रियाव मोनदों बियो. Korea. Nice. नै एबार 1 2 3. Wow, नै खिन्थु लिमिट गिदिर बियो. Thank you so much. Sona. You welcome, baby. बर' रायलायबावसो. Wah. नै आंलाय लाना नांगौ सानदोंमोन बेखौहाय. बिदि गैया सानदोंमोन आं. Wow. Thank you. Wow. बेखौ आं फराय Plastik माखासे plastik बेखौ माबायदि नुदों? Plastik माखासे. प्लास्टिक बोखारनो? प्लास्टिक गैया? बेयो? Oh, आच्छा. This is fridge magnet. जेरावबो सिथाबनो हायो. Magnet आरो बेयो. नै सिलभार प्ले बाटननि बावसो. Wow. Nice. नै होनो हायो. माबा गैया नामा? लहा. Ini wis tak udah nih. Pergilah. गोलैगोनलै. Ada dong. Ada? Sampai deh. Ada makan. Magnesia ya? Oh, दे. deh. जों थांबाय थानोसै. Dayo लोगोफोरजों थांगासिनो दङ मुभि नायनो. ओमफ्राय दा जोङो थांगासिनो दङ। दा जों थांगासिनो दङ। दा जों थांगासिनो दङ। दा जों थांगासिनो दङ।
mana Universal Studio kan Sayara sama di link berdei ma นึงเคยบ้านในเพจคือซีนีมาเขาไปเดียวให้ซีนีมาเขาให้ คนชื่ออะไรจัง ซึ่ง นี่มีจัง เขาไปถึงนะ enggak ang ibar se first time right ber ang cinema na kaya video cinema holo na kaya yang kon cebun pera kai por de mulele dengar mo ko ba por film ko hai ki dang ina kaya first time cinema holo nu jana kaya yang donis ku sigo excited super excited yes I'm super excited super duper ang say di ba sama ini belum ada lagi ber okay ko hai hol khang bai ra ber ko ni ba mu na thằng bài phải đó giờ thằng biết siêu buồn bố thấy số cái nữa 20 menit hả 15 menit này tham gia xin lúc này anh cho tôi cho đồ sắc vào tôi cho chiều nữa xin mà tôi làm gì cái số cái bây giờ mà học nó sẽ ca điện full này ai này khá là hay là ba ở đây time một số cái bây giờ phải later na time sớm người thấy bị không hay này time ạ chiều luôn đã này 29 1 minute nó cái gì này cái gì bây giờ phải lấy mà chỉ số này Universal là gì vậy để đi anh không biết làm này bên này là bị điện này nào chơi nếu hay xem á thì gần đâu để thằng cái xe này xe nó nha để cái xe đầu này cái xe đầu này nó xe nè đâu sắp à thôi ở đây lúc khác bisa học lại mình bị cái thảo thôi là lên đã fourth floor nữa mà đây thảo vui lên của gì đây dừng popcorn là cái nó sẽ đút chưa đi lên đây mau đi lên này đây mình sẽ làm sao cheese layer đúng rồi, cũng là mình chim lên chị. Lần chị. Small. Tỷ là cái này ra. Udah no. Lah, mai lagi udah nih. Popcorn. Dạ, nó hàng là hàng xong bên nữa. Đồ tao đi cái hàng. Ayo, udah interest kena sini mana yo. The Universal Studio. I'm just paying this. Lihat siapa ini sih ini? Ayah, thay mau jaga gini. Thay mau. Này, sao vậy? Dan á? Siapa dah? Dan. Dah, thank you. Tuh. Berjaya? Bila? Bila? Nơi रायजोफोर सायारा मुभिया बेनोमोन आरो दा नै आङो फार्स्टनि ओमफ्राय लास्टनिखौहाय एसे देखायना होबाय नोंथांमोननो मुभिया जोबोद मोजां जादोंमोन ओमफ्राय नोंथांमोनाबो नायनो गोसोब्ला सोरबाफोर नायनो गोसो दङब्ला नायहैदो थाबनो ओमफ्राय दायो ओंखारलांसै आरोना जोङो जा मोजांमोन भिडिअआ फार्स्ट टाइम सिनेमा नायनायानो मोजां जाबाय आंना बावखालां Sudah? Tuh. Malah boleh. Live gede. Mo장 film onkarbा. थांनो बादोंमोन नामा गुसु थान्दा मोनदोंमोन ने ओरै फै आयु बेनि थावजोंखा फिसा बेनो फदम फिसा मा फिसा गानसै फिसायानो आंनि गिदिर थायो Này mau chơi cả một thun nào? Không có gì vậy? Phê ai là bông ai gọi đó, ai là bông ai gọi chừng phê vậy mình chừng ấy bari phê cả,
dongसै आरोखि अबाव लाङो दालाय बेयावनो माबा माबि जानोसै नामा आदा बेयाव माबा माबि जानोसै जिखुनु ओरैनो गोबावजों खेबसे आरोना जाबायबो थायाना जोङो गोबावजों खेबसे जाजाया सानफ्रोमबो मोजां नङा बेफोरो रायजोफोर मा दं नै नायलाबावहाय आइसक्रिम दङ ओमफ्राय जोंबो जानोसै बर' आरो ओमफ्राय फ्रेस फ्रुट सालादबो मोनो आंनि मम' नोंबो जायो आरो जामारो जानायसै जादो ट्राय गोथाव मा दं लेखानि र' मेला जानाया ओंखार